आंथ' नै दाखालिसो फानो नालाय बेनिफ्राय बेलाय मा चिरां पल्ट्रि फार्म पल्ट्रि फार्मबो दङ बेवहाय मिल नायदो आं नायलालै थान्दाथारलै बुस्थुआ नै जोंना फैफानाय बिदा जानाया मोजांथ' ओइ बिराद बरियालै साइसनो बेंटल अन्थाइबारिनि ड्रागन बागान हा जोथोन मोजां जादोंथ' बरिया जादों बै फिथाइखौ बरिया नुदों बैखौ जुम खालामलां नैलाय नै बिफां फांसेयावनो फिथाइ मेरला थायो जोंना मेरला फिथाइ नुवाखै मेरला दंब्रा हाब माथो बैथिंबो दंहैथारो मेरला दं माथो ड्रागना बरिया बरिया थायदों माथो मैथ्रु बागान बे बरिया थायदोंथ' बे साफा मैथ्रु बागान जोब थागोनलै 5 बिगासोआ 5 बिगा 6 बिगासो दंदां लेबु बागान दं कमला बैग्रि मैथ्रु बावनो माल्टि पार्पस क्रप दं बेवहाय लबारबो बानायबावोसो नै लबारबो माबायो बैग्रियाबोथ' बरिया जाबाय बे जाहैबाय जाकब थिखादारनि ना मानिनो बे बागाना आरो बेजों लोगोसे दाउदै कम्पानिबो दंदेरो ना गासिबो बागाना बिनि गोजा जाकब थिखादारनि अन्थाइबारि गामियाव दं बियो मोनामलायबायलै रड माबाया मोसौनाया नैबे माइ मिल सिम्बल माने आरो बिसोरनि बाहेरानिफ्राय दंफैयो बिसोरनो बेसेबां इसोर लायखौ आरो नायनां अन्थाइबारि माइ मिल दाउदैखौ नायनोसै दाउदैनि फार्मबो दङ खिन्थु सिङाव पारमिसन गैयानो हाबनो मोननायनि थाखाय दा जोङो जास्ट ओंखायनो बाहेरायाव थानानै एसे आरो न'बा दिनै रबाराबो माबा बाहायगासिनो नङालै नायलायनोसै नागिरदों
बिदि निउसआथ' जों सोमोन्दो गैया जों बिदि निउसआ जेबो नङा बेफोरबायदि आरो बुहुद माने नै बानायगासिनो अनेक फैयोना निउसलाय हिसाबैनो Hmm. सुबिदा जायो होमबा आं उनावहाय माबा ओइ आरो बे मुदुफुल नामा एक्सट्रा मुदुफुला डिमान्ड बेसेबां फानो नोंसोरो आंथ' नै दाखालिसो फानो नालाय मेनेजारफोरसो मेनेजारा बोरै अबे मेनेजारा गैया दा मुदुफुल खोनानानै थांजोबदों लिडारफ्रानो ए